Hi लोगोफोर, welcome back to our गोरलै चेनेल। So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौ जोंनि गोरलै चेनेलसिम बरायनाय जाबाय। गोरलै चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे चेप्टार एक्सारसाइज नं 3.1 नि बेवहाय क्लास 10 नि एडभान्स मैथ्स नि जा आद्रा थानाय कुइसनफोर बेनि सायाव जों सावरायफिननो नागिरदों। सो बेवहाय जों मा डिसकास खालामदोंमोन गिबियावनो 1 2 बेफोरखौ जों डिसकास खालामबाय, बेनि अनगायै 4 नाम्बारखौ जों डिसकास खालामबाय, नोंथांमोनखौ 3 नाम्बारखौ जोङो होमवर्क बानायनो थाखाय होदोंमोन। दा बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसनखौ जोङो बानायनोसै। बे जाबाय कुइसन नाम्बार 5। दा कुइसन नाम्बार 5 आव मा दङ? दा गिबियावनो कुइसन नाम्बार 5 खौ नोंथांमोना लिरनानै लानो हागोन। सो 5 नाम्बाराव मा दङ? 5 नि कुइसना जाबाय बिदि। सो डाइरेक्टली बेवहाय लिरनोसै आङो मा लेट होननानै लिरनोसै। लेट बा हमबाय बिदि जोङो लिरनानै लानो हायो। बा हमबाय जों मा लिरगोन? सो हमबाय लिराबाबो नोंथांमोना कुइसनखौ खनसे लिरना लानो हागोन। बेवहाय मा दङ? 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस बेनिफ्राय 3 क्यूब प्लस डट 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 प्लस बेनिफ्राय दङ n क्यूब बेनिफ्राय इक्वल टू बेबायदि दङ। सो बेनिफ्राय जों मा खालामनो हायो? n क्यूब इक्वल टू मा दङ? बेनिफ्राय ब्रेकेट होनानै बेवहाय n प्लस 1 होल स्क्वायर बेवहाय गैया, बेवहाय डिवाइड बाय 2 बेनिफ्राय ब्रेकेट होनानै बेवहाय स्क्वायर दङ। बेनिफ्राय n बिलंस टू मा दङ? n दङ। दा बेनिफ्राय नोंथांमोना मा हमना ला लेट जोङो sn होननानै हमनोसै। बेखौ 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस 3 क्यूब प्लस डट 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 प्लस n क्यूब इक्वल टू बेखिनि बे जागोन n प्लस 1 डिवाइड बाय 2 बेनिफ्राय ब्रेकेट होनानै स्क्वायर। जों बेखौ sn होननानै हमना लाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट जों मा खालामगोन दा? सो नेक्स्ट नोंथांमोना बिदि खालामनो हायो। बेवहाय गिबियावनो चेक खालामनाय जोङो सिगां बानायनाय बायदि। सो जोङो 1 नाम्बाराव मा चेक खालामना नायगोन? जेब्ला बेयो मा जागोन? n इक्वल टू 1 जोङो फज'नो नागिरगोन लेफ्ट हैंड साइड एंड राइट हैंड साइडआव। अब्ला जोङो लेफ्ट हैंड साइडआव मा मोनगोन? लेफ्ट हैंड साइडआव नोंथांमोना बेवहाय मा दङ? n क्यूब दङ। बे n क्यूबआव मा फज' 1 क्यूब इक्वल टू 1 मोननो हाबाय। बेनिफ्राय राइट हैंड साइडआव मा मोनगोन? राइट हैंड साइडआव बेवहाय जोङो बेखौ खनसे लिरफिनना लानि n प्लस 1 बेनिफ्राय 2 आरो स्क्वायर दङ। बेवहायबो मानफोरखौ फज'बा मा मोनगोन जों दा? 1 प्लस 1 डिवाइड बाय 2 बेनिफ्राय स्क्वायर। बेनिफ्राय बेखौ सल्व खालामबा मा मोनगोन जोङो? नैबे जागोन 2 आरो सिंना जागोन 2 बेनिफ्राय बेबायदि जाबाय स्क्वायर। सो जोङो बेखौ केन्सेल खालामनो हायो। 1 स्क्वायर इक्वल टू 1। दा बेनिफ्राय जोङो मा मोननो हाखो? लेफ्ट हैंड साइड। देयरफॉर लेफ्ट हैंड साइड इक्वल टू राइट हैंड साइडआ मा सैथो जादों? सो जाय सैथो बेबायदि लिरनो हागोन। सो बे जाबाय सैथो। बेनिफ्राय बे जोङो n इक्वल टू 1 होनानै चेक खालामबाय। बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन? सो नेक्स्ट बिदिनो एके। सो नेक्स्ट जोङो s इक्वल टू k होनानै चेक खालामसै। बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन नेक्स्ट 2 नाम्बाराव जोङो लिरनो हायो। हमनाय जाबाय s k आ सैथो। जों सैथो नंगौना नङा बेखौ दा प्रुफ खालामगोन। जों हमथुना लाबाय बिदि जाहाथे सो बेखौ नोंथांमोना नैबे n नि जायगायाव k फज'दो। s k इक्वल टू मा जागोन? 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस 3 क्यूब प्लस डट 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 प्लस n क्यूब इक्वल टू जोङो बेखौ मा लिर
स' बेवहाय मा n लिरनो हाया जोङो k सो लिरनांगोन बेवहाय जिहेतु जोङो n नि जायगायाव k फज'दो बे मा जागोन k क्यूब आरो बिथिंबो मा लिरनो हायो जोङो नैखौ k आरो बे जागोन k प्लस 1 डिवाइड बाय 2 बेनिफ्राय होल स्क्वायर बेबायदि जोङो लिरनो हायो स' बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम जोङो फारनैथिंबो k प्लस 1 दाजाबनानै मोनो बेखौ जोङो लिरनांगोन नेक्स्ट दानिया फारनैथिंजायबो k प्लस 1 दाजाबनानै मोनो दा k प्लस 1 दाजाबब्लाथाय मा मोनगोन नोंथांमोना बेवहाय जोङो s k प्लस 1 लिरनो नांगोन 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस 3 क्यूब प्लस डट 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 होनानै प्लस बेयाव जागोन मा जागोन k बे जागोन क्यूबाथ' क्यूबैनो थाखागोन बेनिफ्राय आरो मा लिरनो नांगोन नोंथांमोना बे k नि जायगायाव जोङो k प्लस 1 लिरनो नांगोन k प्लस 1 होल क्यूब बेनिफ्राय आरो बेथिंबो जोङो मा लिरनो हायो दा स' बेथिंबो एखे जोङो बेखौ लिरनो नांगोन ब्रेकेट होबाय बेनिफ्राय नैबे k नि जायगायाव जोङो k प्लस 1 खौ फज'नांगोन आरो बेवहायबो मा आं डाइरेक्टलि बेवहाय मा लिरखानाय स' नोंथांमोना बेखौ खनसे बेबायदि लिरनो हागोन लिरोब्ला बेवहाय मोननै ब्रेकेट दङ बे k प्लस 1 बेनिफ्राय प्लस 1 बेनिफ्राय बिदि दङ डिवाइड बाय 2 आरो मा दङ बेबायदि स्क्वायर दङ दा बिदि जासिगोन जों k नि जायगायाव मा फज'दो k प्लस 1 खौ फज'ना होदों बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामदो दा नैबे लेफ्ट हेन्ड साइडखौ लानानै गिबियावनो दिहुनग्रोदो दा स' जों दा दिहुनग्रोनोसै लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ नैबे 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस 3 क्यूब प्लस डट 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 प्लस बे k क्यूब प्लस आरो k प्लस 1 होल क्यूब दा नैखौ जोङो सल्व खालामनानै नैजों समान गोरोबनाय मोननो नांगोन दा बेखौ जोङो माबोरै खालामगोन दा स' दा नोंथांमोना बेखौ मोजाङै नोजोर होयोब्ला मा नुनो मोनगोन 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस 3 क्यूब प्लस k क्यूबखौ जोङो बेनि मानखौ नैखौ लिरनानै होनो हायो स' जोङो मा लिरगोन दा बेवहाय नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हागोन नैबेखौ बे जाबाय k बेनिफ्राय k प्लस 1 डिवाइड बाय 2 बेनिफ्राय मा दङ स्क्वायर दङ स' जोङो स्क्वायरखौ लिरबाय बेनिफ्राय मा जागोन दा k प्लस 1 होल क्यूब दा बेखौ जोङो लिरनांगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ खालामलांबाय थाबानो ओंखारलांगोन एलसिएम सेलसिएम लालांबाय था अब्लानो एन्सारा ओंखारलांगोन स' बेनिफ्राय दा जोङो बेसिमहालागै मोनबाय दा गोजौनिखौ खोमोरना होनोसै नैखौ खोमोरनानै लानोसै जों गिबिनिखौ स' बेनिफ्राय जोङो मा खालामनाय दा स' नोंथांमोना मोजाङै बुजिनो नाजाब्लानो जाबाय बेनिफ्राय जोङो बेखौ मोनबाय दा नैखौ नोंथांमोना मा लिरनो हायो बेनिफ्राय स' आं नैथिं लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरफिनना लाबाय बेनिफ्राय नैनिफ्राय नोंथांमोना नाय k प्लस 1 डिवाइड बाय 2 आरो सायाव मा स्क्वायर दङ जोङो बेखौ मा लिरनो हायो नैबायदि जोङो लिरनो हागोन k स्क्वायर आरो k प्लस 1 होल स्क्वायर डिवाइड बाय बेवहाय मा लिरनो हागोन जोङो बेखौ 4 लिरनो हायो नैखौ जुदि 2 स्क्वायर खालामबा बेवहाय स्क्वायर गासैनिबो दङ k नि थाखायबो जों k स्क्वायर मोननो हाबाय k प्लस 1 खौबो जों स्क्वायर मोननो हाबाय आरो 2 खौ जोङो स्क्वायर खालामबा 4 मोननो हागोन बेनिफ्राय बेखौबो जोङो बिदिनो लिरफिनबाय k प्लस 1 होल क्यूब दा बेखौ जोङो मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा नेक्स्ट जोङो k प्लस 1 स्क्वायर कमन लानो हागोन दा जोङो दा नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो नैबायदि जोङो लिरनो हायो जुदि लिरोब्ला एलसिएम लानो हायो बेवहाय k स्क्वायर k प्लस 1 होल स्क्वायर प्लस बेखौ मा 4 लानो हागोन बेनिफ्राय k प्लस 1 होल क्यूब बेबायदि जासिगोन डिवाइड बाय 4 बेनिफ्राय जों दा बेनिफ्राय जोङो k प्लस 1 स्क्वायरखौ जोङो कमन लानो हायो स' जोङो मा लागोन दा बेवहाय कमन ला k प्लस 1 होल स्क्वायर बेनिफ्राय मा थागोन दा बेवहाय k स्क्वायर नैबे बिदाबो जाबाय k स्क्वायर थाबाय आरो बेयाव मा थागोन 4 आरो मोनसे k प्लस 1 थागोन बेनिफ्राय ब्रेकेट क्लोज होबाय नैबे 4 आ नैबेनिसो दे नोंथांमोना मोजाङै नायना लिरबानो जाबाय बे जाबाय 4 बेनिफ्राय सिङाव मा थागोन 4 बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनाय दा स' नेक्स्ट नोंथांमोना नैखौ सल्व खालामदो ब्रेकेटफोरखौ सेफायना ला सेफायब्ला मा मोनगोन आरो नैखौ जोङो मा खालामनो हायो k
k plus 1 बेनिफ्राय स्क्वायर आरो ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय जोङो नैखौ मा खालामनो हायो k स्क्वायर प्लस 4k प्लस 1 बेखौ मोनबाय जोङो बेनिफ्राय डिवाइड बाय 4 बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा नैबेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों नैबे मा जागोन 4 into 1 नैबे 4 सो जायो बे 4 सो जागोन दा बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरनो हागोन आं नै सिङावनो लिरना होनोसै बे जाबाय नैबे k plus 1 होल स्क्वायर आरो नैबे मोनसे फर्मुलायाव जानानै दङ मा फर्मुलायाव जाना दङ बे k plus 2 होल स्क्वायर डिवाइड बाय 2 दा k plus 2 खौ आं नैथिं नोंथांमोना बानायना होनोसै k plus 2 होल स्क्वायर खौ जुदि सेफायोब्ला नोंथांमोना बेखौ मोनो ना मोना चेक खालामना नायनांगोन बे जागोन k स्क्वायर प्लस 2 into k into बेनिफ्राय 2 प्लस बे जागोन 2 स्क्वायर सो k स्क्वायर प्लस 4k प्लस 4 जों बेखौ मोननो हादों दा जोङो नैनि जायगायाव जोङो बेखौ लिरना होनाय k plus 2 होल स्क्वायर दा बेखौ जोङो मोनगोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरगोन दा बेसिमहालागै बुजिखाबाय नोंथांमोना सो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो आं नोंथांमोना बिथिंजाय नै गोजौआवनो लिरनानै होनोसै सो नोंथांमोना मोजाङै बुजिनो नाजा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन दा सो बेखौ जोङो बेवहाय मा नुनो मोनदों जोङो बे गासैयावबो दा स्क्वायर नैबे 4 सो दङ बे 4 सो जागोन बे 2 नङा 4 सो दा बेनिफ्राय जों दा गासैयावबो मा स्क्वायर दङ थामहिनबा जोङो बेखौ मा लिरनो हायो नै बायदि जोङो लिरनो हायो खनसे लिरफिननोसै k plus 1 बेनिफ्राय दङ स्क्वायर आरो बेवहाय मा दङ k प्लस बेनिफ्राय 1 सो जोङो बेखौ मा खालामनो हायो प्लस 1 बेनिफ्राय स्क्वायर आरो नैखौ जोङो 4 खौ जोङो 2 स्क्वायर जोङो लिरनो हायो जों माने जोंना मा दंमोन प्रुफ खालामनाया फारसेथिंजाय जोङो प्रुफ खालामनो थाखाय थांगासिनो दं बेखायनो जों बिदि खालामनो हायो बेनिफ्राय जोङो दा बेवहाय मा गासैयावबो स्क्वायर जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरगोन k plus 1 बेनिफ्राय आरो बेवहाय जोङो मा लिरनो हायो सो बेवहाय जागोन k plus 1 plus 1 बेनिफ्राय डिवाइड बाय 2 बेनिफ्राय मा लिरनो हागोन जोङो बेयाव जागोन स्क्वायर दा बे नैबे जाबाय राइट हेन्ड साइडजों गोरोबदोंना गोरोबाखै नोंथांमोना दा नायनो हायो दा नोंथांमोना कनफ्यूज जानो ना k plus 2 खौ जोङो मा लिरनो हागोन नैबे k plus 1 खालामबा जों k plus 2 खौनो मोननो हागोन ब्रेकेटखौ सेफायोब्ला जोङो 2 खौनो मोननो हागोन जोङो बोखावनानै लिरनाय जादों जोङो माने समान फोरमान खालामनो थाखाय बेबायदि खालामना लानाय जादों बेनिफ्राय जों दा बेबायदि लिरनो हागोन गासैबो स्क्वायर थानायनि थाखाय जों स्क्वायरखौ बिदि लिरनो हाबाय सो होमबा नैबे दा माजों गोरोबखो दा राइट हेन्ड साइडजों गोरोबनायखौ जोङो नुनो मोनबाय नोंथांमोना सिगांनि बानायना होनायखौ नायफिननो हागोन एसे आगोलाव जोङो मा मोनदोंमोन बेनिफ्राय नैबे जाबाय राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय बेखायनो जोबथारनायाव नोंथांमोना मा लिरनो हागोन सो नोंथांमोना जोबथारनायाव बे सिगांनि बायदि लिरना होबानो जाबाय सो सिगाङो जों माबायदि लिरदोंमोन दा बेबायदि लिरनानै होदो जोबथारनायाव बेवहाय नुबायदि होनना लिरनो हागोन नुबायदि s बा k plus 1 बेबायदि n equal to बेवहाय लिरनो हायो नोंथांमोना n equal to k plus 1 फजनायाव मा मोननो हाखो नि थाखायबो बेनिफ्राय s n आ सैथो जोङो n नि मानाव k plus 1 फजना होनायावबो जोङो लेफ्ट हेन्ड साइड आरो राइट हेन्ड साइड जोङो मा समान मोननो हादों बेनिखायनो s n आ सैथो होनना बुंदों बेनिफ्राय फावसिथा आदब बायदियै गासै n belongs to n नि थाखाय बेनिफ्राय बेयाव s n आ सैथो दा बेबायदि लिरनानै होब्ला जागोन नोंथांमोना सो जोबोर गोरलै सो नोंथांमोना बेखौ जेब्लानोखि भिडिअखौ नायगोन मोजाङै बुजिनानै नाय स्किप खालामनो नाङा फारसेनिफ्राय मोजां नायोब्लासो हमनो हागोन
नोंथांमोना बेखौ बाङाय नायोब्ला बुजिनो एसे खस्थ' जागोन बेखायनो नोंथांमोना स्टार्टिंनिफ्राय मोजाङै एन्डिंसिमहालागै भिडिअखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ जों नायसै कुइसन नाम्बार 6 दा कुइसन नाम्बार 6 आबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार 6 आव मा दङ बेवहाय कुइसन नाम्बार 6 आ जाबाय बिदि कुइसन नाम्बार 6 आव मा दङ 2 सल्युशन नोंथांमोना बेवहाय सल्युशन लिरबानो जाबाय 2 प्लस 2 स्क्वायर प्लस 2 3 प्लस डट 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 प्लस 2 बे दङ सायाव n दङ दे बे 2n जागोन बे कुइसना बेनिफ्राय आरो मा दङ इक्वल टु मा दंमोन इक्वल टु 2 टू द पावर 2 कमन बेवहाय 2 टू द पावर n माइनस 1 बेबायदि दङ सो n बिलोंग्स टू n नैबे n आ माने नेचुरेल नाम्बाराव थागोन होनना बुंदों बेनिफ्राय जों बेवहायबो मा हमबाय बा लेट sn इक्वल टू जोङो बेखौ sn होनना हमना लाबाय 2 प्लस 2 स्क्वायर प्लस 2 3 प्लस डट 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 होनानै प्लस 2 टू द पावर n इक्वल टू बे जागोन 2 टू टू द पावर n माइनस 1 बेखौ जोंखौ मा जों हमना लाबाय बेनिफ्राय जोङो 1 नाम्बाराव मा खालामगोन जेब्ला n इक्वल टू 1 जायो अब्ला लेफ्ट हैंड साइडआव मा मोनगोन जोङो नैयाव फज'ना 2 टू द पावर n इक्वल टू 2 टू द पावर 1 इक्वल टू 2 जोङो मोननो हाबाय आरो राइट हैंड साइडआवबो मा मोननो हागोन राइट हैंड साइडआवबो नोंथांमोना बेवहाय फज' 2 बेनिफ्राय 2 टू द पावर n माइनस 1 बेनिफ्राय बेखौ सल्व खालाम सो बेवहाय मा 2 टू द पावर 1 n नि जायगायाव जों 1 फज'बाय माइनस 1 बे जासिगोन मा 2 बे माइनस 1 इक्वल टू 2 into 1 2 निफ्राय 1 थांबा 2 1 थायो सो 2 into 1 खालामबा मा मोनगोन 2 दा जों नुनो मोनबाय राइट हैंड साइड आरो लेफ्ट हैंड साइड इक्वल देयरफॉर मा लिरनो हायो लेफ्ट हैंड साइड इक्वल टू राइट हैंड साइड जाय सैथो बे सैथो होननानै जों मोनथिनो हाबाय जेब्ला n इक्वल टू 1 जायो अब्ला बे जागोन सैथो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो 2 नाम्बाराव मा प्रुफ खालामगोन सो नोंथांमोना नेक्स्ट बेबायदि लिरना लाब्लानो जाबाय बेवहाय सेकेंड पार्टआव जोङो मा लिरनो हायो सो सेकेंड पार्टआव जों सिगाङाव मोनबोनाय बायदिनो एखे बेवहायबो जोङो लिरनो हागोन हमनाय जाबाय बा हमबाय जायखि जाया हमबाय बेनिफ्राय बेवहाय जोङो sk आ सैथो sk आ सैथो जाहाथे जेब्ला sk इक्वल टू 2 प्लस 2 स्क्वायर प्लस 2 टू द पावर 3 प्लस डट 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 प्लस 2 टू द पावर k n नि जायगायाव जोङो k फज'नांगोन बेनिफ्राय जोङो मा 2 बेनिफ्राय 2 टू द पावर k माइनस 1 जोङो मा नैबे n नि जायगायाव जोङो मा फज'दो k खौ फज'दो बेनिफ्राय जोङो दानिया मा लिरनो हायो फारनैथिंजायबो k plus 1 दाजाबनानै मोनो सो k plus 1 दाजाबना होदो अब्ला नोंथांमोना मा मोननो हागोन बे जासिगोन sk plus 1 बेनिफ्राय बे जागोन 2 plus 2 square plus 2 to the power 3 plus dot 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 plus 2 to the power k बेनिफ्राय जोङो मा लिरनो नांगोन 2 to the power k plus 1 हाबा k नि जायगायाव जोङो k plus 1 खौ फज'नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरगोन बेवहाय 2 to the power बे जागोन k plus 1 minus 1 दा बेबायदि जासिगोन जों बेनिफ्राय दा लेफ्ट हैंड साइड जों लानानै प्रुफ खालामसै गिबियाव लेफ्ट हैंड साइडआव मा दङ बेखिनिया दङ 2 plus 2 square plus 2 to the power 3 plus dot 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 plus 2 to the power k plus 2 to the power k plus 1 बेनिफ्राय नोंथांमोना राइट हैंड साइडखौ लिरथ'ना जों नैखौ प्रुफ खालामनांगोन जों नैखौ सल्व खालामनानै नैखौ मोननाय जानो नांगोन सो नोंथांमोना बेखौ सल्व खालामब्ला दा नैखिनानि जायगायाव जोङो मा लिरनो हायो नैखौ जोङो लिरनो हायो सो जों मा लिरगोन दा 2 to the power k minus 1 बेनिफ्राय मा दङ प्लस 2 to the power k plus 1 बेखौ जोङो लिरनो हायो नोंथांमोना बेखौ सानजाबदो सो सानजाबब्ला मा मोनगोन जोङो 2
बेनिफ्राय इनटु 2k बेनिफ्राय मा जागोन बेवहाय -2 बेनिफ्राय बेवहाय मा लिरनो हायो जोङो प्लास 2 टू द पावर k प्लस 1 बेनिफ्राय जों दा नैखौ मा खालामनो हायो k प्लस 1 जिहेतु नैयाव मोननैबो मा 2 दङ आरो बेवहाय मा 1 दङ नैयाव 1 दङ स' जों पावारखौ प्लास खालामनो हायो बेनिफ्राय -2 प्लस बे जागोन नैबे बे जागोन 2 टू द पावर k प्लस 1 बेखौ जों मोनबाय बेनिफ्राय दा नै गोजौआव नाय नोंथांमोना गोजौआव नायदो स' बेसिमहालागै नोंथांमोना बुजिखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरनो हायो स' नेक्स्ट नोंथांमोना लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरफिननो हागोन नोंथांमोना ओरै सिंथिं बानायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय दा नैयाव जोङो मोनबाय 2k प्लस 1 आरो बेवहाय मा मोनखो जोङो 2k प्लस 1 स' बेखौ मा खालामनो हायो जोङो बे मोननैखौ प्लास खालामनो हायो स' बेवहाय नैयाव सिगाङाव 1 दङ बे सिगाङाव 1 दङ स' मा जागोन 2 जागोन बेनिफ्राय मा मोनगोन बेखौ लिरफिननाबानो जाबाय स' बे जागोन 2 टू द पावर k प्लस 1 बे जाफिनदों स' नोंथांमोना नैबे 2 टू द पावर k प्लस 1 खौ बेबायदि सानना लानो हायो जोङो बा x माइनास 2 प्लस x थामहिनबा नैबे 2 टू द पावर k प्लस 1 माने x होनना सानना ला स' ट्वाइस x जागोन दा बेबायदि जोङो लिरनो हायो स' x माने जोंना 2k प्लस 1 दा बेनो जोङो बे मोननैखौ प्लास खालामनानै जोङो 2 खौ मोनदों आरो जोङो नैबे 2k प्लस 1 खौ जोङो बेबायदि लिरफिनना होनांगोन बेनिफ्राय जोङो मा खालामगोन नेक्स्ट बेनिफ्राय -2 दङ -2 खौ जों लिरनांगोन दा बिनिफ्राय जोङो मा कमन ला 2 खौ जोङो कमन ला स' जोङो 2 खौ कमन लाबाय बेनिफ्राय नैयाव मा थागोन 2 खौ कमन लायोबा बे थागोन 2 बे जागोन k प्लस 1 बेनिफ्राय -1 थागोन दा बेयो राइट हेन्ड साइडजों गोरोबदोंना गोरोबाखै नोंथांमोना खनसे नायनो हायो स' जेब्ला जोङो नोंथांमोना बेखौ नोजोर होगोन बेयो जाबाय राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय देयरफॉर इक्वल टू जों मा लिरनो हायो इक्वल टू राइट हेन्ड साइड स' जोबथारनायाव नोंथांमोना माबायदि लिरगोन दा दहायनि बायदि लिरबानो जाबाय नोंथांमोना दहाय सिगाङाव माबायदि लिरदोंमोन स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेबायदि गोरलैनो बानायनो हागोन स' जोबथारनायाव लिरनो हादों नुबायदि n इक्वल टू k प्लस 1 नि थाखायबो जोङो n नि जायगायाव मा फज'दोंमोन k प्लस 1 फज'दों नि थाखायबो sn आ सैथो बेनिफ्राय फावसिथा आदब बादियै बेनिफ्राय मा लिरनो हागोन फावसिथा आदब बादियै गासै n belongs to n नि थाखाय sn आ सैथो दा बेबायदि जासिगोन जोबोर गोरलै बे कुइसन नाम्बार 6 आ स' नोंथांमोना बुजि मोनदों मोनाखै बुजि मोनोब्ला नोंसोरनि थाखायनो मोजां आरो नोंथांमोना बुजि मोनखागोन भिडिअखौ मोजाङै नायब्ला नोंथांमोना बुजि मोनखागोन आरो बुजि मोनब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ जों नायनोसै नेक्स्ट कुइसना मा दङ कुइसन नाम्बार 7 स' कुइसन नाम्बार 7 आव मा सोंदों बेवहाय बेबायदिनो जों खालामनांगौ स' नोंथांमोना कुइसन नाम्बार 7 खौ गिबियावनो लिरना लाग्रोदो बेबायदि स' बेवहाय मा दङ कुइसन नाम्बार 7 आव स' बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बारा जाबाय जों कुइसन नाम्बार 7 खौ नायनोसै कुइसन नाम्बार 7 आ मा दङ कुइसन नाम्बार 7 बेनि सलुसना जागोन दा गिबियाव मा होनाय दङ बेखौ लिरग्रोना ला 1 फैक्टोरियल n बेखौ फैक्टोरियल n होनना बुंनाय जायो बेनिफ्राय मा दङ 2 फैक्टोरियल 2 बेनिफ्राय प्लस 3 फैक्टोरियल 3 बेनिफ्राय प्लस बेबायदि दङ डट डट प्लस n बेनिफ्राय दङ मा फैक्टोरियल n इक्वल टू मा दङ फैक्टोरियल n प्लस 1 बेनिफ्राय -1 बेनिफ्राय n belongs to n दा बेबायदि दङ स' गिबियाव नोंथांमोना मा लेट sn होननानै हमना लानोसै sn इक्वल टू 1 फैक्टोरियल 1 प्लस 2 फैक्टोरियल 2 बेनिफ्राय प्लस 3 फैक्टोरियल 3 प्लस डट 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 प्लस n फैक्टोरियल n आरो बेखौ लिर n प्लस 1 माइनस 1 स' फैक्टोरियल बे सिनखौ होनना बुङो बेखौ फैक्टोरियल 1 और जोङो बे फैक्टोरियल 1 खौ 1 फैक्टोरियल बेबायदिबो लिरनो हायो नोंथांमोनखौ
बे चैप्टार 6 आव जोङो बेनि सोमोन्दै मोजाङै सोलोंनो हागोन बेनिफ्राय दा गिबियाव 1 नाम्बाराव जोङो खालामनोसै मा जेब्ला n equal to 1 जायो अब्ला लेफ्ट हैंड साइडआव फज'बानो जाबाय लेफ्ट हैंड साइडआव मा दङ n फैक्टोरियल n बेबायदि दङ स' जोङो मा फज'नो हायो नैबे n नि जायगायाव 1 खौ फज' 1 फैक्टोरियल 1 स' जोङो 1 into 1 मोननो हागोन बे जागोन 1 स' नोंथांमोना फैक्टोरियल 2 नि भेलुखौ माबोरै दिहुननाय जायो जुदि फैक्टोरियल 5 थाबा जोङो मा मोननो हायो 5 into 4 into 3 into 2 into 1 दा फैक्टोरियल 2 थाबा जोङो मा मोननो हागोन 2 into 1 दा फैक्टोरियल 1 नि भेलुआ मा जागोन डाइरेक्टली 1 जोङो लिरनो हायो दा बेखौ जोङो सोलोंगोन चैप्टार 6 आव थेवबो नोंथांमोना बे प्रब्लेमनि थाखाय बेखिनिखौ मिथिना ला दा बे जाबाय लेफ्ट हैंड साइड आरो राइट हैंड साइडआव मा दङ राइट हैंड साइडआव जाबाय फैक्टोरियल n plus 1 minus 1 बेबायदि दङ बेखौबो जों मा खालामनाय बेयाव फज'दो बे जागोन 1 plus 1 minus 1 बे जासिगोन बेसां 2 बे जागोन फैक्टोरियल 2 minus 1 सो फैक्टोरियल 2 माने जों मा लिरनो हायो 2 into 1 minus 1 2 जों 1 जों into खालामबा मा जागोन 2 minus 1 खालामबा 1 दा लेफ्ट हैंड साइड एंड राइट हैंड साइड इक्वल जादों जायाखै देयरफॉर लेफ्ट हैंड साइड इक्वल टू राइट हैंड साइड जोङो लिरनो हायो जाय सैथो दा बेबायदि सैथो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नम्बर 2 आव मा बानायगोन दा नम्बर 2 सिगांनि बायदि खालामदो हमनाय जाबाय होननानै नम्बर 2 पार्टआव हमनाय जाबाय नम्बर 2 जाबाय हमबाय बा हमनाय जाबाय हमबाय बेयाव sk इक्वल टू sk आ सैथो जाहाथे बेनिफ्राय लिरनो हायो sk इक्वल टू जोङो लिरगोन 1 फैक्टोरियल 1 plus 2 फैक्टोरियल 2 plus 3 फैक्टोरियल 3 plus डॉट लानानै प्लस k n नि जायगायाव जों k फज'गोन k फैक्टोरियल k इक्वल टू k plus 1 minus 1 बेखौ जों फज'गोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम जोङो बेवहाय लिरबानो जाबाय आरो बेनिफ्राय फारनैथिं जायबो दानिया फारनैथिं जायबो k plus 1 दाजाबनानै मोनो k plus 1 दाजाबनानै मोनो मा मोनगोन जों दा बेवहाय sk plus 1 जों फज'नोसै बे जासिगोन 1 फैक्टोरियल 1 plus 2 फैक्टोरियल 2 plus 3 फैक्टोरियल 3 plus डॉट प्लस बे जागोन k फैक्टोरियल k बेनिफ्राय बेवहाय मा फज'नो हायो जोङो बेखौ नोंथांमोना बेदि लिरनो हागोन बेवहाय k plus 1 बेनिफ्राय बेवहाय जोङो फज'गोन k plus 1 इक्वल टू मा लिरगोन जोङो आं इक्वल लिरना होनोसै बेवहाय स' जोङो बेखौ लिरनो हायो k plus 1 नैबे k नि जायगायाव k plus 1 फज'बाय बेनिफ्राय आरो मा दङ प्लस 1 दंबावो बेनिफ्राय माइनास 1 स' बेबायदि जों मोनबाय k plus 1 minus 1 दा जोंखौ मा जोबथानायाव नैबायदि मोननाय जानो नांगोन जोंना जोबनायाव मा नैबायदि मोननांगोन जोङो दा बेखौ जोङो मा लिरनो हायो स' बेबो जोबोर गोरलै गिबियाव लेफ्ट हैंड साइडआव मा दङ बेखौ लिरग्रोदो लेफ्ट हैंड साइड इक्वल टू मा फैक्टोरियल 1 1 बेनिफ्राय प्लस 2 फैक्टोरियल 2 बेनिफ्राय 3 फैक्टोरियल 3 प्लस डॉट प्लस k बेनिफ्राय फैक्टोरियल k plus 1 बेनिफ्राय फैक्टोरियल k plus 1 दा बेबायदि दं दा नै बेखिनिनि जायगायाव जों मा फज'गोन दा नैखौ फज'ना होनो हायो स' जोङो मा लिरगोन फैक्टोरियल k plus 1 minus 1 बेनिफ्राय नैखौ लिरदो जोङो बेखिनिनि जायगायाव माखौ फज'गोन नैखौ फज'नो हायो बेनिफ्राय दा बे मा थासिगोन प्लस k plus 1 बेनिफ्राय फैक्टोरियल k plus 1 बे थाबाय बेनिफ्राय जों दा बेखौ माबायदि लिरनो हायो नैबायदि लिरनो हागोन स' आङो नैखौ माइनास 1 खौ बैथिं लिरनोसै बेनिफ्राय प्लस k plus 1 बे जासिगोन k plus 1 बेनिफ्राय माइनास 1 जोङो लिरनो हायो स' माइनास 1 खौ आं बिथिं लानानै फैबाय केलकुलेसननि थाखाय
बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव जों मा खालामगोन बेखौ सल्व खालामबानो एन्सार ओंखारगोन बेनिफ्राय जोङो लिरनो हायो बेवहाय लेफ्ट हेन्ड साइडआव नैयाव मा दङ k+1 दा नैबेखिनिखौ जोङो सल्व खालामबा डाइरेक्टलि आङो बेवहाय मानखौ फज'नानै होनोसै स' नोंथांमोना किसुमान स्टेपफोरखौ गोसोआव लाखिब्लानो जागोन दा बेवहाय जोङो मा लिरगोन k+1 बेनिफ्राय जोङो लिरनो हायो 1 + k+1 दा बेखौ जोङो मोननो हागोन नैबे k+1 नि भेल्युखौ जों 1 मोननो हागोन बेनिफ्राय माइनास आरो मा 1 दङ स' नोंथांमोना बेखौ लिरफिनबानो जाबाय स' नोंथांमोना बेखौ नै स्टेपखौ बे जोङो 1 मोननो हागोन बेखौ सल्व खालामबा दा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दा बेखौ k+2 बेखौ लिरदो जोङो आं सिगाङाव लिरनोसै बेखौ k+2 खौ सिगाङाव जोङो लिरनो हायो बेखौ बिदि लिरदो k+1 प्लास बेनिफ्राय बे जासिगोन k+2 बेनिफ्राय जोङो मोनगोन मा -1 स' जोङो बेखौ मा लिरनो हायो नै बायदिबो लिरनो हायो बे जासिगोन k+2 बेनिफ्राय बेखौ जोङो लिरनो हायो k+1 -1 आरो नैबे जाबाय मोनसे फर्मुला जाना दङ स' बे जाबाय k+2 फेक्टरियेल बेनिफ्राय -1 दा जोङो बेखौ मोननो हाबाय बेनिफ्राय मा जाखो जोबथारनायाव आरो नैबे जोङो राइट हेन्ड साइडआव मा मोननो हादोंमोन स' नैखौ +2 खौ जोङो सेपारेटलि लिरनो नाजाबानो जाबाय बेखौ जोङो लिरनो हायो k+1 +1 बेनिफ्राय -1 जोङो खालामनो हायो दा बे इकुवेल माजों राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय स' नोंथांमोना एसे माने गोसो होबानो जाबाय नोंथांमोना माबोरै फैदों आरो नोंथांमोना किसुमान स्टेपखौ मेथ्सनि किसुमान स्टेपफोरखौ गोसोआव लाखिनो नाजा अब्लानो गोरलै दा बेनिफ्राय बे जाबाय राइट हेन्ड साइड आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हागोन मा स' सिगांनि बायदि लिरदो सिगां मा लिरदोंमोन बेबायदि लिरनानै होबानो जाबाय बेनिखायनो होननानै बा नुबायदि बिदिबो होनो हागोन नुबायदि n इक्वल टू k+1 नि थाखायबो SN आ सैथो फावसिथा बेनिफ्राय आदब बादियै बेनिफ्राय गासै n belongs to n नि थाखाय सैथो n नि थाखाय SN आ सैथो दा बेबायदि जागोन दा बेनो जाबाय बेनि फिननाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो क्वेश्चन नम्बर 8 खौबो नायनोसै क्वेश्चन नम्बर 8 आव मा दङ क्वेश्चन नम्बर 8 आव बेबायदि नोंथांमोना गिबियाव क्वेश्चन नम्बरखौ बुजिग्रोनांगोन बेवहाय फेक्टरियेलनिनो दङ स' क्वेश्चन नम्बर 8 आव थानाया जाबाय फेक्टरियेल दङ बेवहायबो स' नोंथांमोना बेखौ मा लिरनो हायो 8 नाम्बारनि सलुशना मा जागोन बेवहाय फेक्टरियेल होनाय दङ स' बेबो जोबोर गोरलै बेवहाय 2 इनटु बेवहाय इनटु जाना दङ 2 इनटु 6 इनटु 10 इनटु 14 डट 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 बेनिफ्राय 4n - 2 बेनिफ्राय दोङो फेक्टरियेल 2n डिवाइड बाय फेक्टरियेल n बेनिफ्राय मा दोङो n belongs to n दङ दा गिबियावनो बेखौबो मा हमबाय बा लेट बेनिफ्राय जोङो मा हमगोन SN इक्वल टू 2 इनटु 6 इनटु 10 इनटु 14 डट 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 4n - 2 बेनिफ्राय फेक्टरियेल 2n डिवाइड बाय n बेखौ जों हमबाय दा 1 नाम्बाराव जोङो मा खालामनोसै जेब्ला n इक्वल टू 1 जायो अब्लाना लेफ्ट हेन्ड साइडआ मा मोनगोन जोङो नैबे 4n - 2 बेयाव मा फज' n नि जायगायाव 1 फज' स' 4 इनटु 1 - 2 बे जागोन 4 - 2 इक्वल टू जों मोननो हागोन बेखौ 2 बेनिफ्राय राइट हेन्ड साइडआवबो जों खालामना नायनोसै राइट हेन्ड साइडआव बे जासिगोन 2 फेक्टरियेल 2n बेनिफ्राय बे जागोन n
बेनिफ्राय फेक्टोरियल 2 into 1 आरो बेवहाय मा जागोन बेवहाय 1 लिरगोन बेनिफ्राय जों दा फेक्टोरियल 2 डिवाइड बाय फेक्टोरियल 1 दा जोङो बेखौ मा लिरनो हायो जोङो बेखौ नै बायदि लिरनो हायो 2 आरो फेक्टोरियल 1 बो जों लिरनो हायो आरो फेक्टोरियल 1 बे 1 जों 1 कैंसिल थांबाय मा थाखो 2 सो जोङो बेबायदि मोनबाय दा राइट हैंड साइड आरो लेफ्ट हैंड साइड नाबो मा गोरोबबाय therefore left hand side equal to right hand side जाय सैथो बेवहाय सैथो लिरदो बेनिफ्राय नेक्स्ट सेकेंड पार्टआव जों बानायनोसै सेकेंड पार्टआव जाबाय बिदि सेकेंड पार्टआव नोंथांमोना बेवहाय नम्बर 2 लिरनो हागोन बेनिफ्राय बेवहायबो हमबाय जोङो SK बेवहाय SK आबो सैथो जाहाथे जों मा लिरगोन दा नैबे जोङो SK इक्वल टू जोङो मा लिरनो हायो नैबे n नि जायगायाव जोङो मा फजगोन k फजगोन दा 2 into 6 into 10 into 14 dot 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 बेनिफ्राय 4 k minus 2 equal to factorial 2k divide by factorial k खौ जों फजबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम दानिया फारनैथिंजायबो मा फजगोन k plus 1 फजनानै मोनो सो k plus 1 फजनानै मा मोनगोन जों दा बेयाव जाबाय SK plus 1 बेखौ फजदो बे जागोन 2 6 10 14 बेनिफ्राय बे जागोन 4k minus 2 प्लस बेनिफ्राय 4k नि जायगायाव जोङो k plus 1 खौ फज बेनिफ्राय minus 2 दङ सो बेखौ ब्रेकेटआव लाखिबाय जोङो बेनिफ्राय आरो नैयाव मा खालामनो हायो जोङो बे जागोन फेक्टोरियल 2 आरो बे जागोन k plus 1 आरो बे जासिगोन फेक्टोरियल k plus 1 जोङो फजनो हायो बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन दा नैबे लेफ्ट हैंड साइड खौ प्रुफ खालामदो नैबे राइट हैंड साइड जों जोङो मोननाय जानो नांगोन दा गिबियाव मा खालामगोन जों दा लेफ्ट हैंड साइड को लागोन लेफ्ट हैंड साइडआव मा दङ 2 into 6 into 10 into 14 बेनिफ्राय दङ बे 4k minus 2 बेनिफ्राय दङ बेखिनिया सो एक्चुअली नैबे प्लस नङा दे बे प्लस गैया जोंना बेवहाय मा इनटू सो दङ नोंथांमोना बेवहाय इनटू लिरनांगोन प्लस थायोबासो प्लस लिरना दा बेवहाय इनटू दङ बेनिफ्राय नैबे मा जागोन बेखौ लिरदो 4k plus 1 बे जागोन minus 2 दा बेबायदि जाबाय आरो नैखिनानि जायगायाव जों मा लिरनो हायो बेखौ लिरनो हायो सो बेनिखायनो जोङो बेखौ लिरसिगोन मा फेक्टोरियल बे फेक्टोरियल 2k डिवाइड बाय फेक्टोरियल k बेनिफ्राय इनटू मा जागोन नैबे 4 बे जागोन k plus 1 minus 2 बेनिफ्राय ब्रेकेट होबाय बेनिफ्राय जों दा नैखौ नोंथांमोना सल्व खालाम सो नैखौ जोङो बिदिनो लाखिदोंसै फेक्टोरियल 2k डिवाइड बाय फेक्टोरियल k इनटू बे जासिगोन बेसेबां नैखौ मा फेक्टोरियल गैया बेवहाय इनटू नैबे जागोन 4k plus 4 minus 2 बेबायदि मोनबाय दा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दा नैयाव लेफ्ट हैंड साइड खौनो लिरफिनना लाबाय लेफ्ट हैंड साइड दा बे फेक्टोरियल 2k डिवाइड बाय फेक्टोरियल k इनटू 4 minus 2 खालामबा मा जागोन बे जागोन 4k plus 2 जोङो मोननो हागोन 4 निफ्राय minus 2 थांबा 2 थाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो दा नेक्स्ट को नोंथांमोना गोसो होनानै नाय दा नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनदों नैयाव 2k फेक्टोरियल 2k नुनो मोनदों जों फेक्टोरियल 2k खौ माबायदि सेफायनो हागोन सो नोंथांमोना बेखौ मोजाङै नोजोर जों फेक्टोरियल 2k खौ जोङो बेबायदि लिरनो हायो k plus 1 बेनिफ्राय ब्रेकेट आरो फेक्टोरियल 2k जों बेखौ जुदि बेखेवनानै लिरोब्ला बेबायदि जागोन बेनिफ्राय आरो नैनिफ्राय जोङो मा 2 खौ जोङो कमन लाबाय बे जासिगोन 2k बे जागोन प्लस 1 आरो नैखौ k खौबो जोङो मा जुदि बेखेवना लिरोब्ला मा जागोन k plus 1 आरो फेक्टोरियल k जागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लागि फर्मुला दङ माखासे फर्मुला बेनिफ्राय
जोङो दा नैयाव मा मोनखो k + 1 आरो बेवहायबो मा मोनखो जोङो k + 1 मोनबाय स' जोङो बेखौ मा खालामनो हायो बिदिनो लाखिथ' नोंथांमोना बेनिफ्राय जों दा आरो बेवहाय मा खालामो दा नैबे 2 नुनो मोनदों नोंथांमोना बे 2 खौ जोङो सिगाङाव लाना फैनोसै बेनिफ्राय मा थाखो बेवहाय बे जासिगोन k + 1 आरो फेक्टरियेल 2k बेनिफ्राय बेवहाय मा थाखो 2k + 1 बे थाबाय बेनिफ्राय सिंनिया मा दङ दा सिङाव नोंथांमोना k + 1 बेनिफ्राय फेक्टरियेल k दा बेखिनियाबो मोनसे फर्मुला जाना दं बे जाबाय मा फर्मुला फेक्टरियेल k + 1 फेक्टरियेल k + 1 नि फर्मुलाखौ जों मा लिरनो हायो बा फेक्टरियेल k + 1 खौ जोङो सेफायब्ला बेबायदि मोननो हागोन k + 1 फेक्टरियेल k बेबायदि मोननो हागोन 2 1 बेबायदि जोङो मोननो हागोन स' नोंथांमोना बेफोरखौ गोसोआव लाखिनो नाजा बिजाबाव मोनखागोन नोंथांमोना बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो स' नेक्स्ट दा नैयाव नोंथांमोना मा नुनो मोनखो 2k + 1 बेनिफ्राय 2k नुनो मोनदों दा जोङो गिबियाव नोंथांमोना बे 2 खौ मा खालामनो हायो इनटु खालामदों नोंथांमोना 2k बेखौ इनटु खालाम स' बे जागोन 2k बेनिफ्राय +2 बेनिफ्राय मा थाखो फेक्टरियेल 2k बेनिफ्राय आरो मा थाखो नैयाव बेखौ जोङो मा बेखौनो लिरफिननोसै 2k + 1 बेखौनो लिरफिनबाय बेनिफ्राय सिंना मा जाखो k + 1 बेखौ जोङो मोनबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम स' नेक्स्ट बानायलांबाय थाबा नोंखागोन बेनिफ्राय गोजौनिखौ मोननानै होबाय बेनिफ्राय जों दा बेखौनो मा लिरफिननो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना मा खालाम दा जोबथारनायाव जों बेखौ मोननो हाबाय बेनिफ्राय जों मा लिरनो हायो नैखौ 2k + 1 खौ जोङो सिगाङाव लिरब्लानो जाबाय नोंथांमोना सिगाङाव लिर बेखौ नैखौ जों फर्मुला लानो थाखाय सिगाङाव लिरबाय 2k प्लास बे दङ 1 जोङो बेखौ मा लिरनांगोन एसे नैयाव नोंथांमोना नैखौ लिरग्रोनांगोन 2k + 2 बेनिफ्राय 2k + 1 खौ जोङो बेवहाय लिरनो नांगोन 2k + 1 बेनिफ्राय बे जाबाय 2k फेक्टरियेल 2k बेनिफ्राय डिवाइड बाय k + 1 दा नैबेबो मोनसे फर्मुलायाव जानानै दं जों नैखौ बिथिंजे लांबाय आगसि आथिं लाखिबाय जोङो फेक्टरियेल 2k नि सिगाङाव फज'बाय स' बेखौ जोङो फर्मुला लानो थाखाय जों बिदि खालामबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनाय बेखिनिनि जायगायाव जोङो बेखौ लिरनाय फेक्टरियेल 2k + 2 आरो फेक्टरियेल 2k + 2 खौ जोङो सेफायबा नोंथांमोना बेबायदि मोननो हागोन बेनिफ्राय बे जागोन फेक्टरियेल k + 1 बेनिफ्राय आरो नैखौ दा एसे माने 2 खौ कमन ला बेवहाय स' 2 खौ कमन लाबाय बेनिफ्राय मा थागोन k + 1 जों मोननो हाबाय डिवाइड बाय k + 1 दा बेनो जासिगोन बेनि फिननाय इक्वल टु मा राइट हेन्ड साइडजों गोरोबबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेबायदि लिरनो हायो नुबायदि n इक्वल टु k + 1 नि थाखायबो SN आ सैथो बेनिफ्राय फावसिथा आदब बादियै गासै n belongs to n नि थाखाय बेनिफ्राय SN आ सैथो दा जोबथारनायाव बिदि लिरना होब्लानो जाबाय स' बेखौ नोंथांमोना बे लेसनखौ मोजाङै सोलोंना ला बेबायदि मोनसे HSLC कुइसनफोर फैबाय थागोन 4 मार्क्स नङाबा 6 मार्क थाथारो बेवहाय स' नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस खालामब्लानो जाबाय बेनिफ्राय जों दा बे जा आद्रा थानाय बे एक्सारसाइज 3.1 नि आद्रा थानाय 9 10 बेसिम 11 सिमहालागै दङ नामा बेखौ जोङो 12 सिमहालागै दङ बेखौ जोङो नेक्स्ट उननि भिडिअ'आव थाबैनो सोलोंगोन स' थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि
चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो। स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै। गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै। स' गोजोनथों लोगोफोर, बाय बाय।